रादाबगिरिखौ आंनिफ्राय बरायनाय थाबाय। आच्चा, जों दिनै प्रेस मिट लानायनि रिजनानो जाहैबाय ओंखारनो गोसो गैयामोन आरो बुंनोबो गोसो गैयामोन आरो बुंगोनबो मोनसे सम लानानै, खिन्थु दा एसे थाबनो ओंखारनो गोनां जानायनि रिजना जाहैबाय जोङो फार्स्टआवनो गिबियावनो आं बुंनोसै, देग्लाय 2023 सेप्तेम्बरनि 1 तारिखनिफ्राय जोंहा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन आलायारन थियेटाराव एक्टर हिसाबै, लिनाया एक्ट्रिस हिसाबै जोंहा एक्सट्रा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन। जों नटारि खालामखादोंमोन। गिबियावनो बिसोरो जोंनि न'खराव फैनानै मोनसे रिकुवेस्ट खालामफैदोंमोन मालिकआ, बिनि थाखाय आरो किसुमान खोथा होनायनि थाखाय एबार आंनि एग्रिमेन्टखौ कर्ट एग्रिमेन्ट खालामब्लासो आं मानिगोन होनना बुंनायखाय बे एक्सेप्ट खालामदोंमोन। आं बे राइटिं पेननि एग्रिमेन्टखौ आं मानिनाय जानाय नङा, आं कर्ट एग्रिमेन्ट खालामगोन। बिथाङा एग्रिबो जादों आरो जों सानैजों खालामबायबो, लिनाजोंबो खालामबाय, जों उदालगुरि कर्टआव खालामनाय जादों। बेनिफ्राय थाङै थाङै दिनैनि रिजना जाहैबाय, ओंखारनो गोनांनि रिजनानो जाहैबाय जोंखौ आलायारन थियेटारा खारखोमाबोदों सगारनानै होननानै नंखाय फोसावगासिनो। बियो नंखाय रायजोफोर। जोंनि फैनो गोनांनि रिजनखौ दिनै आं नोंसोरखौ रोखा खालामनानै होगोन। जों फैयाखै, एक्सुवेलि बे मालिकनिनो डिसिसन। मानोना जों लास्ट श' गादों होनब्ला जों गुवाहाटि बाथौफुरियाव गादों, बेनिफ्रायनो जों श'निफ्राय नेक्स्ट श'खौ जों गाहैनाय जायाखै। बे खालि मा जाहैदों, सानफ्रोमबो एबा एभ्रि मान्थ जों मोननो गोनां रांखौ ओरैबायदि बिनो गोनां जायो, नांलाय खमलाय जाजोबो। थारमाने बै फैसा मोननो गोनांखौनो जुदि धार बायदि जुदि बिनो गोनां जायोब्ला एसे दिगदार मोनो नालाय। आं फार्स्टआवनो गिबियावनो बुंदोंमोन आं फैसा बिनो रोङा आरो आं फैसा बिबाय थानो लाजिनाय मोनो, बेनिखायनो बुंदोंमोन जे बेनिखायनो एग्रिमेन्टआव लिरखानाय दंखायो रोखायैनो 1 मान्थ 1 उइक सम होनाय जादोंमोन जोङो। जेनेबा 1 मान्थखौ जोंनो 60,000 पे खालामनांगौ इयो। बेनिफ्राय जों 1 उइकबो बिनो सम होखानाय जादोंमोन, लिरनायबो दंखायो बेहाय। बेनिफ्राय आरो एग्रिमेन्टनि बायदिब्ला जोङो एक्सट्रा जोंनो जानाय लोंनायखौ होनांगोन आरो थानायखौ एसेबाबो आलादा होनांगोन। आं सिंगेल रुम नांगोन होननानै आं बुंनाय दंखायोमोन। बेनिफ्राय बेफोरथ' प्रब्लेम गैलानो, खिन्थु जार्नि ट्रेभेलिंनि थाखाय जेनेबा एक्सट्रा गावसोरनिफ्रायनो होनो गोनां दंखायोमोन। बेनिफ्राय आं पार्सनेल कार लांनाय जादोंमोन, गावसोरा थाव होगोन होननानै बुंदोंमोन नालाय। दा बेथ' जोंनिया 9,500 किल'मिटार जाना दं इयो। बेनिफ्राय रिहार्सेलनि एमाउन्टखौबो जों मोनाखै। बेनिफ्राय दा मोननो गोनां थानायाथ' गोबां दङ, बेखौ आं दा एमाउन्टखौ बुंथ'ला, बेयाव एग्रिमेन्टआव दङ जेला बेखौ आं कर्टआव बिजिरनाय जागोन, आं कर्टआवबो होखानाय जाहैबाय। आरो दिनै जोंखौ गाज्रि फोसावदों जे लिनाजों नेरसोनजों खारबाय, थियेटारखौ सेफायलांबाय। बिनि मेन रिजन फैनो गोनाङानो जाहैबाय गावनि आखायावनो दंमोन, गाव जुदि एग्रिमेन्टखौ फल' खालामनायमोनब्ला जों बेहाय थागौमोन आरो श'बो खालामगौमोन। आरो दिनैबो मालिकआ कल खालामदों, कल खालामनायाव आं बुंदों जे बियो कल खालामनो गोनां जादों, बियो बै नेक्स्ट जानो गोनां श'फ्रा बेखौ एसे प्रेसार होगासिनो दङ। आं बिसोरनि दुखुखौबो बुजिदों, खिन्थु मालिकआ जिबायदि स्टेप लादों बे थियेटार श' खालामनायनि टारगेट गैया। बेया जुदि टारगेट थानायमोनब्ला, जुदि पजिटिभ माइन्डनि मानसिमोनब्ला दिनै एग्रिमेन्टखौनो गावनो खालामदों, बे एग्रिमेन्टखौ क्लियार जुदि खालामनानै जोंनो मोननो गोनां रांखौ जुदि होनानै एबा गावनि भुल जानायखौ जुदि जोंनो निमाहा बिनानै जुदि जोंखौ लांफिनोबा जों थाङि गैया, जों दाबो येस होदोंमोन। खिन्थु बै सानखालि जेब्ला फैखालिनो आं स्ट'रिखौ खोन्थानोसै, आं क्लियारै मोजाङै खोन्थानि। बै खालि जोङो बै श'आ लास्ट नाइटआ जोबनाय लोगो लोगोनो मालिकखौ कल खालामदोंमोन आं मर्निंआवनो, मानो होनबा हराव एसे प्रब्लेम जादोंमोन, फैसानि थाखाय एसे दावराव दावसि जादोंमोन, लाजिथावना बाथ्रा, कमिटिनि आगोलावनो बेबायदि फैसानि थाखाय दावराव जादों। थारमाने बै बुंदों सानाव जेनेबा फैसा होगोन, बै पेन्डेलाव होगोन, बै पेन्डेलाव होगोन होननानै 2 मान्थ 4 डेज जाबायमोन बै खालि जेब्ला दावराव जादों। आं 2 मान्थ जुदि 4 डेज जुदि फैसा मोनाब्ला, एथि थावनिबो जुदि फैसा होआब्ला आं माजों सोलिनो? दिनै आं बेयाव 7 मान्थ खाथिबाय रिहार्सेलजों लाबोदों। 7 मान्थआव जुदि आं जेबो खामानि आलादा खामानि मावनो हायाब्ला आंथ' निस्सय बे जि खामानि मावबाय थादों आं बिनिफ्रायनो रांखौ मोननांगोन, होमबासो आङो गारि सालायनो हागोन, गारिजों ट्रेभेलिं खालामनो हागोन। बे श'खौ बै श'निफ्राय आरो जोंनि श'आथ' बहुद डिसटेन्स, आं बे लिस्टखौबो होगोन खैथा श' गाखो जोङो, ओमफ्राय बबे बबेयाव गादों। बेनिफ्राय बैखालि दावराव जाखांनानै आंथ' स्टेज गाखोनो गोनां नङामोन बैखालि, खिन्थु कमिटिनि हांख्रायनायाव एसे गाखोनाय जादों। आं बेफोर रिजनखौ उनाव फोरमायजोबगोन मोजाङै माबायदि जादों नांलायनाया। खिन्थु बैखालि आं पारमिसन लानासो फैनाय जादों। मर्निंआव आं बेखौ हरावबो कल खालामदों, आंखौ लोगो हमाखै। ओमफ्राय मर्निंआव कल खालामदों, रिसपन्स होआखै। खिन्थु बे थाङै थाङै गवालपारा मोनहैबाय। जेब्ला आं गुवाहाटियाव दोङो, आं एसे लेट ओंखारबोखायो। आं 12टानि आगोलाव ओंखारनानै 3टासोआव आं मोनहैयो आरो माबायाव जा जायगायाव आरो। बेनिफ्राय बैखालि आं मालिकखौ कल हरबाय, कल हरनानै सोंबाय जे आं मोनसे डिसिसन लायबाय, थारमाने आङो लिगेल डिसिसन लादों, रं डिसिसन, माने आं आनलिगेल डिसिसनखौ लायाखै, आं एग्रिमेन्ट थ्रुयै थांदों। मानोना आं बहुत रिकुवेस्टजों सोलिबोबाय, खिन्थु सोलिबोयै सोलिबोयै जुदि गासै माहायावनो जुदि नांलायनो गोनां जायोब्ला जों दावराव दावसियाव थानो बायो, जोंहा सासे आर्टिस्टनि स्टेटासखौ जों लाखिनो हायि जायो, बायध' जायो जों। बिनो मालाबा जों बे बायध' जाहैनायावनो आरो मेंग्लिनायजों माजों ब्रेनफ्रा खामानि होयि जालाङो। बै समाव जुदि जोङो जानो लोंनो जुदि मोनाब्ला, मालाबा जों माबा मोनसे मोजां बुस्थु जानोबो जुदि हायाब्ला, जोंनि देहायाथ' जेरै उइक जालांजोब्बाय, जों आर्टिस्टनि महराबो गैला। दा जों 7 मान्थ जुदि उन्दुनायखौनो गारजोबनानै जुदि बिदि थायोब्ला, इमान खस्थ' खालामजानानै जुदि गाज्रि बेब'हार मोनोब्ला एसेबाबो दुखु मोननाय फैयो। बैखालि बहुद दुखु मोननाय फैदों। बेनिखायनो मोनसे लास्ट डिसिसन लानानै मालिकखौ कल खालामनानै बुंनाय जाबाय, आदा, नोंनि दायथ'खौ नों मानिदो, आंनि दायथ'खौ आं मानिनोसै। एबारै आं रिकुवेस्टजों थांला, रिकुवेस्ट आरो न'खरनि बायदि सालायदो मादो आं बेजों थांला। एबारै आङो लिगेलाव थांसै। नों होनो गोनां रांखौ आंनो हरदो, आं होमबानिया श' खालामहैनोसै। आरो जुदि नोंनि डिसिसना जेनेबा आंखौ न'आव थिनहरनो गोसोब्ला नों थिनहरजागोन, नोंनिसो डिसिसन, आं न'थि थांनांगो ना पेन्देल थांनांगो। नों जुदि मोननो गोनां रांखौ जुदि आंनो अनलाइन पेमेन्ट खालामजोबना होयोब्ला आं थांगोन, आरो लिनानिखौ खालामजोबना होयोब्ला जों थांगोन। जुदि खालामनो हागोन ना हाया बे नोंनि सायावसै। खिन्थु फैसाल' हरबा जानाय नङा। आंखौ जे जिबायदि अपमान खालामदों अर्गेनाइजारा, अर्गेनाइजार बिकि दैमारि, बापुराम दैमारि खोमा बेनि अरिजिनेल नामा, खिन्थु बियो डुप्लिकेटसो साइन होयो। बिनि सार्टिफिकेटआवथ' आङो माबा नुवाखै, बिकि दैमारि नुवाखै, बापुराम दैमारिसो। खिन्थु बेयो अफिसियेलि खामानिफ्रावबो बिकि दैमारि होयो बियो। बे होनायावथ' आं खनसे हमनाय जादों, एग्रिमेन्टआवबो बिनि सार्टिफिकेटखौ बिनाय जादों, खननै साइन होनाय जादों बेखौ उकिलजोंबो रायलाय होनानै। खिन्थु बैखालि बियो हामा बेबहार खालामनायनि थाखाय जोंखौ निमाहा बिनांगोन। निमाहा बिखांनायनि उनावसो जों थांगोन। निमाहा बिनांगोन आरो मोननो गोनां एमाउन्टखौ हरजोबनांगोन, होनबासो जों थांगोन। मानो होनबा नों 2 मान्थ 4 डेज जाहैबाय, जों वान मान्थनिखौल' होबाथ' जानाय नङा। बिदि बारखाबाय, रुलखौनो ब्रेक खालामखादों बे अलरेडि। मोनसेबो फार्स्टनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय क्लियार बुजायखायाखै, थारमाने हायोब्लाबो बुजाया बियो। दिनै मानो कारनाव हाया? दिनै जोंनि थियेटारा, आलायारन थियेटारा सानसेबो रेस्ट गैयामोन, अनलि 2 डेज नामा बिदि गेप्स थादों। मागो समाव बे। आरो जिखिनि कमिटिया लांदों, आंनियाव कन्टेक्टबो नाम्बार दंजोबो, आरो दिनै नुखागोनखा, जुदि निउसाव नायबाथ' नुखागोनखा। बिसोरो थारमाने थाइसेबो खम हराखै। खिन्थु मोननैसो पेन्देलाव किसुमान प्रब्लेम जायो, खिन्थु 50नि सिङाव खम गादों। आरो होमबा 50, मबा 60 गादों, मबा 65 गादों। दाखालिथ' दुधनैफ्राव 60। होमबा बिदि एमाउन्टआव जुदि मान्थलि जुदि 15 लाख फैबाय थादो, बियो गारि भारा जुदि लायोब्लाबो 15 लाखआव अनलि बेयाव आर्टिस्ट, बेयाव दामि आर्टिस्टथ' गैया, जोंनियाबो बांद्राय एमाउन्ट नङा, 6 लाख 5 लाखआवनो क्लियार जायो। बैबायदि जिखिनि माबा दङ जोंनियाव थियेटाराव जगार दङ, टिम दङ, बेखिनि टिमजों बे 6 लाखआव कमप्लिट खालामनो हायो, 5 लाखआव कमप्लिट खालामनो हायो। होमबा 10 लाखआ थालाङो। बै 10 लाखखौ जुदि रावबो आर्टिस्टनो जुदि होआखैब्ला बे मा खालामदों? दिनै जोंनिखौ बाद होबाय दे, जोंनो होआखै। होमबा बै गथ'फोरा दा जेरै बेयाव बे लाखिनानै दोनदों, गवालपारायाव गथ'फोरखौ लाखिनानै दोनबाय थादो, बिसोरबो थाइसे दरमा मोनाखै। नाथाय बिसोरो गिनानै जेबो बुङाखै दा। खिन्थु बिसोरो बुंनांगोन, थार खोथाखौ बिसोरो बुंनांगोन, जों मावनायखिनि खामानिखौ जोंनो नांगोन। बेथ' बाद जोंल' थालाङाखै, बेयाव जों सानैखौल' खारदों होनना बुंदों। बेयाव थालांनाया जों साब्रै दङ, साब्रैल' नङा, बिनि आगोलावबो थालांदों। मानो होनबा 2 मान्थ गाहाम जुदि फैसा होआब्ला, जुदि गाज्रि बेबहार जुदि खालामोब्ला बेयाव बोरै थानो? गाज्रि बेबहार माने मा? फैसा बिखालि जुदि प्रब्लेम जायोबा, ओरैनोथ' मोजाङानो थायोब्ला, फैसा बिबा जुदि दाय जायोब्ला, गाज्रि ब्लेम खालामनो नागिरोब्ला बे थियेटाराव थानाया एसे गिथावना। मानो होनब्ला जोंनि आर्टिस्टनि लाइफखौ बे थियेटारा आं जिखिनि स्टाडि खालामदों सब बरबाद जादों। थारमाने थियेटाराव थानाय मानसिफ्रा बेयाव जायबायदिफ्रा जोंनि गथ'फोर, जोंनि बिनानावफोर थाङो, सोरबा थाङो, निस्सय जोंनि उनाव जोंनि फिसाजोफोर थांगोन, फिसालाफोर थांगोन, सोरनिबा आदामोननि सोरबा न'खरनि मानसि थांगोन। बेफोर थांनायाव जों बायदिनो जुदि भुगिहैनाङोब्ला। बिनि लाइफआथ' बरबाद। दिनै मोनसे बायदि ओरैबायदि प्रब्लेम जादों, जाय मानसिया बेयाव लेबार 2 मान्थ 3 मान्थ खाथिहैदों, बेहा न'खराव बिमाल' सासेल' दङ। बिमा सासेल' दङब्ला बे जुदि बेरामाव गोग्लैयो, मालाबा मालाबा मालिकनि खाथियाव थाङो, फैसा नांगौ दा आंनिया 3 मान्थआनो जाबाय, 4 मान्थआनो जाबाय। जुदि बै मानसिया जुदि फैसा बिनानै मोना, गाबना लाबाबो मोना, बहुद गाबदों दाखालिबो जोंनि मेगन सिगाङावनो गाबनाय नुदों। जोंल' नङा, दिनै मोनसे टाइमाव गासिबो बुंगोन, आरो आंल' नङा, आरो गासिबो सोंजागोन। जेखि जाया सासे आर्टिस्टनियाव सों, नोंसोरनि दरमाया क्लियार जादों नामा? थाइसे क्लियार नङा, सासेनियाव क्लियार जाया। बिसोरखौ मोनसे आखा दोनबाय थायो, थारमाने बै पेन्डेलाव होगोन, बै पेन्डेलाव होगोन, बै पेन्डेलाव होगोन, ओमफ्राय फैसाखौ आमुगल'सो मोनदों। खिन्थु पेमेन्टथ' क्लियार खालामखायो कमिटिया, पेमेन्टआ क्लियार जाजोबखादों। होमबा दिनै जोंखौ ब्लेम खालामदों जे बिसोरो खारदों, बिसोरनि थाखाय जोंनि थियेटारा बायबाय। बे नंखाय बाथ्रा। जोङो दासिमबो एग्रि दंमोन थियेटाराव थांनो आरो थियेटार श' खालामनो, खिन्थु मालिकआसो बे थियेटारखौ सेफायदों, फैसानि थाखायनो सेफायदों। जोंनो होनो गोनां रांखौ होनो बानानै सेफायदों। आरो होनो बानायाथ' जोंल' नङा, गासै आर्टिस्टनो होनो बानानै दिनै थियेटारखौ बियो सेफायदों। होमब्ला बियो जोंनोखौथ' बाद होदे, बै गथ'फोरनोथ' होनांगौमोन ना। आरो बियो जोंनो फुरा होनो गोनां रांखौ मा बुङो, ओइ नोंसोरनिखौ आमुग आमुग दाना नोंथ' बेसेबां मोनला, बहुद ब्लेकमेल खालामो। बेथ' ब्लेकमेलाथ' इजिसो, आं उनाव मोजाङै बुंगोन। खिन्थु जोंनि हारियाबो, जोंनि बर'नि आफादफोराबो साननो गोनां बाथ्रा जाना फैदों। बे थियेटाराव मा सोलिदों मोनसे इनकुवेरि खालामनाया मोजां। आंनि खोथाखौ बिलिभ खालामाबा बेखौ जुदि निस्सय जोंनि बर'नि जिखि जाया आफादा जुदि मोनसे इनकुवेरि जुदि मोजां बिसार खालामनानै माबायदि सोलिबाय थादो बेखौ जुदि इनकुवेरि खालामोब्ला बहुद गिथावना थारमाने इयो। नोंसिनि पेमेन्टखौ रेगुलार सोलिबाय थादों होननानै जे बिथाङा एग्रिमेन्ट पेपार दिन्थिदों। आदसा, बियो एग्रिमेन्ट क्लियार जादों होनना खोन्थिदों, खिन्थु 3 मान्थनि क्लियार जाबाय होनना बुंदों। येस, जों मानि 3 मान्थनि क्लियार जादों, खिन्थु दाखालि बेनि थाखायनोथ' प्रब्लेम जादों। 2 मान्थ 4 डेज 5 डेज जादों जोंनि गाबोनाया। 2 मान्थ 5 डेजआवसो जुदि जोंनि पेमेन्टआ बै 1 मान्थनियासो जुदि क्लियार जायोब्ला जों बे आराय मासखौ 2 मान्थ 5 डेजखौ जों बोरै सोलिगोन? खिन्थु बे खनसेल'बा बेलेग खोथा। आगोलनिफ्रायनो जुदि बिदि प्रब्लेमखौ जों मोनबोबाय थादों आरो जोंनि पेमेन्टआ क्लियार जायाखै, जादों 60,000खौसो होदों, जोंनि केरिं चार्जखौ जोंनो होआखै, गारिनि थावनि खरसा जोंनो होआखै। एग्रिमेन्टआव रोखायै लिरनाय दङ। दा जोंनिया 9500 किल'मिटार जादों थियेटारनि स्टार्टिंनिफ्राय। आरो पेमेन्टखौ जोंहा बहुत प्रब्लेम दङ। जों आंनो 1 थारिखनिफ्राय एग्रिमेन्ट जादोंमोन, बेखौ जों खुगाजों बुंबा जाया। मोनसे एग्रिमेन्टखौ मानो खालामो मानसिया? बेनि थाखायनो जों 1 थारिखनिफ्राय आंनो दरमाखौ होनांगोन। इयो 20 थारिखनिफ्राय हमनाय जादों दरमाखौ। सेप्टेम्बरनि। सेप्टेम्बरनि 20निफ्राय। बेखौ लास्टआव हिसाब खालामगोन होनना बुंदोंमोन बियो, बेनिखायनो जों थादोंमोन। बेनिफ्राय जोंनोथ' दा गारिनिबो खरसा, थावनि खरसा, बिनि जोङो माबा दङ, बेखौ जोङो लिगेल एक्सन लागोन। जों कर्टआव होनाय जाबाय आरो जोंखौ जे जिबायदि लास्टिं खालामदों बिनि थाखाय जोङो मानहानि केस होनाय जाबाय। निस्सय बेखौ कर्टआ बिजिरगोन। आरो मालिकआ जेसे मिसा बुंब्लाबो बियो इसोरखौ गिनो रोङा, खिन्थु इसोरा जे मालाबा ओरैबायदि प्रुफ होगोन बिनि बे लाइफआव, थारमाने बे स्टेपखौ बे होनो हानाय नङा। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सेन्सजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इसुद गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।